खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि बिथोन फोरोंगिरिफोरा फुंनि 9 रिंगायाव फरायसालियाव नुजाथारनांगोन। बागानपारानि नबस्थियाव फिसाज्लाया बिमाखौ बुथारना दरखंआव सावदों। फरायसाफोरनि सोलोंथायारि गुनखौ जौगाहोनो गसाइगाव बिएड कलेजआ हाबाफारि लादों। GA716 इन्डोनेसियानि बिरखंनि केबिन क्रुफोरा हान्थियारिनि मबाइल फन खावनानै सासपेन्ड खालामजादों। बकाकाट CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैग्रा गुबै दायनिगिरिफोरखौ खाबाय। कलकाता फरायसालियाव ल' फरायसाखौ हानजायारि जिनाहारि खालामग्रा 3 लम्पटखौ खादों। भटियापारानि गेस लिक जानाया 16 साननि उनाव बन्द जाबाय। आसामआ 11 थाखोआव इन्डियान साइन्स लेंगुवेजखौ इलेक्टिव्स आयदा महरै थिसनबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। फोरोंगिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि बिथोनगिरि फोरोंगिरिफोरनि थाखाय गेदेर बिथोन फोसावदों। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि बिथोन बायदियै फोरोंगिरिफोरा फुंनि 9 रिंगासिमाव फरायसालियाव नुजाथिथारनांगोन। फोरोंगिरिफोरा फरायसालियाव नुजाथिनाय आरो फरायसालि सुथि जानायनि उनाव फैफिन्नायनि समखौ शिक्षा सेतु एपआव गेबेङै रेबगान्थि खालामनांगोन एबा रेकर्ड थानांगोन। साफ्रोम फरायसाया फरायसालियाव नुजाथिनायनि थाखाय थाखो खथानि फोरोंगिरिया बिबान थागोन। गाहाय फोरोंगिरिया सानफ्रोमबो भेरिफाइ खालामगोन फरायसाफोरनि नुजाथिनायनि डाटाखौ। बेनि अनगायैबो दानिफ्राय गासैबो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरा गोजौ फरायसालिनि थाखोआव फोरोंनांगोन। गाहाय फोरोंगिरिया बैफोर गासैखौबो नोजोर होनांगोन। मख'नो गोनांदि डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामआ मोनसे फोसावथायनि गेजेरजों बे बिथोनखौ होदों। रायजोआव फिन गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। बे खेबाव दुथां फिसाज्लाया जोनोमगिरि बिमाखौ बुथारनानै हारसिङैनो सावदों। बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों तामुलपुर जिल्लानि नबस्थि दखरानि बेन्दोङाव थानाय दिंखियाबारि गामियाव। मख'नो गोनांदि सिमलाबारि दिंखियाबारि गामिनि थागिरि धनजित बर'आ गावनि जोनोमगिरि बिमाखौनो बुथारना हारसिङैनो सावनो लानायनि अजद थिखांदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला मोनसे फिसा बाथ्राखौ लानानैनो दुथां धनजित बर'आ बिमा सम्फा बर'खौ रुवाजों देथारो। उननि समाव गावनि सिथ्लायावनो दरखंआव बन जाबनानै सावनो लायो। नाथाय जायगानि सुबुंफोरा नुनानै धनजित बर'खौ हमनानै खाना दोनो आरो जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरो। उननि समाव पुलिसआ सम्फा बर'नि खावसे खामफ्रामनाय गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो दैथायहरो आरो दुथां धनजित बर'खौबो एरेस्ट खालामो। मिन्थिनो हानाय बायदिब्ला धनजित बर'नि आखायाव बिफायाबो जिउ खोमादोंमोन। 2021 मायथाइयाव बिफाखौ बुथारनानै जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादोंमोन धनजित बर'आ। जोनोमगिरि बिमा बिफाखौ बुथारग्रा दुथां धनजित बर'नि सायाव आयेना मा राहा लायो बेखौ समाजो खिन्थासिगोन। सोलोंथायारि बेसेनखौ बांहोनो आरो फरायसा गोहोखौ बांहोनो थाखाय मोनसे हाबाफारि लानानै गसाइगाव बिएड फरायसालिमाया एक्सटेनसन सेल आरो NSSL नि दैदेननायाव हाब्रुबिल गोजौ फरायसालियाव मोनसे हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि डक्टर अजित बर'आ बुंदोंदि मोनसे मोजां आरो जोथोन लानाय आबहावा सोरजिनाया जोंनि जथाय बिबान, जेराव जोंनि फरायसाफोरा गियान आरजिनो हायो, नांगौ रोखोमनि सोलोंथाइ लानो हायो, गावखौ गोहो होनो हायो आरो गाज्रि आबहावानिफ्राय गोजानाव थानो हायो। फरायसालि नागारनाय, फेग्रा मुवा सोबनाय, गावखौ फोथैनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ मोनसे गुबुंले आबहावानि महर होनना मानिनाय जायो, जायखौ थाबैनो सुस्रांनांगौ होननानै बुंबावदों डक्टर बर'आ। मोनसे मोजां सोलोंथायारि आरो बोसोनारि आबहावाखौ फोजौखांनानै जों बैफोर गाज्रि गोहोमफोरखौ बाङाइ खालामनो थांखि लादों। जोंनि फरायसाफोरानो फोरोंगिरि महरै जोंनि थाथाय आरो थांखिनि जाहोन। थाखो 10 नि फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै बिथाङा बिसोरखौ फैबाय थानाय मेट्रिक आनजादफोराव साबसिननि थांखि लानो थुलुंगा होदोंमोन।
सोलोंथायारि जाफुंसारनायनि थाखाय फोथायनाय आरो थुलुंगा होदोंमोन। सासे दावबायारिनि खावनाय फननि सायाव नायबिजिरनायनि उनाव गासै बिरखंनि केबिन क्रुफोरा सासपेन्ड खालामजादों। इन्ड'नेसियानि मोनसे एयारलाइन्सनिफ्राय गोमानाय फनखौ मोनसे हटेलाव नागिरना मोन्नायनि उनाव बे खामानिखौ मावदों बिफानआ, जाय हटेलाव एयारलाइन्सनि केबिन क्रुफोरा थायोमोन। बे जाथाया 6 जुन खालि जाकार्तानिफ्राय मेलबर्नसिम गुरुंगसिम थांनाय इन्ड'नेसियानि बिरखं GA716 आव जादोंमोन। दावबायारि माइकेलआ फोरमायबावदों दि बिथांनि फनखौ उननि सिटनि पकेटआव दोननायनि उनावनो खावजादोंमोन। बिथाङा इनस्टाग्राम पस्टनि गेजेरजों खावनायनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि होदोंमोन, जेराव ट्रेकिं डिभाइसफोरनि थाखाय मोनसे एपल' सिबिथाइ फाइन्ड माइ आइफननिफ्राय स्क्रिनशटफोरखौ दिन्थिनाय जादोंमोन। श्री माइकेल धजिन्दाराया बुंदोंमोन दि फननि थावनिया मार्क्यूर हटेलजों फोनांजाबनाय, जेराव गुरुंग क्रू मेम्बारफोरखौ फ्लाइटनि उनाव जायगा होनाय जागोन होननानै साननाय जादोंमोन। बकाकाटनि फानबारियाव थानाय CRPF केम्पआव 24 जुन खालि ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथायनि गुबै दायनिगिरि अंकुर दासखौ पुलिसआ खानो हाबाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय मोनायाव बकाकाट पुलिसआ जिल्ला खुंथायजों लोगोसेयै अपारेसन खालामनायाव देरगावनिफ्राय अंकुरखौ खानो हादों। गलाघाट पुलिसआ गिबि नायबिजिरनायाव बे जाथायाव जायगानि सिखारि आरो ड्राग्स फालांगिरिफोरखौ सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामदोंमोन। बबेखानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जाथायाव आल्फा उदांनि लोब्बा थानो हागौ होननानै इसारा होनायाव नायबिजिरनाया दिंग्रायनानै गुबुन मोनसे मख'जाथाव महर लाफिनदों। बे समाव आसाम पुलिसनि डाइरेक्टरेट जेनेरेल DGP खौरांगिरिफोरनि सिगाङाव ग्रेनेडखौ अंकुर आरो बिनि लोगो रुपज्यति दासआ गारिजों फैना खुबैलांदोंना लाङाखै बेनि रोखा फोरमायथि होआखै आरो बे आयदानि सायाव दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै खोथा होदों। बे जाथायजों लोब्बा थानाय गासै 6 सोद्रोमा बकाकाटनि रुपज्यति दास आरो अंकुर दास आरो बेनिनो फंबाय पंकज दास, काकु दास, तेजपुरनि भबेश कलिता, लखिमपुरनि सन्जीब बरुवाखौ हमनानै जुडिशियेल कास्टडियाव दोननाय जायो। कलकातानि कसबा ओनसोलाव थानाय गंसे ल' फरायसालि सिङाव बुधबार मोनाबिलियाव सासे हिनजावसा फरायसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोलाव जिंगाजों साग्लोबदों। खौरां मोन्नायनि 24 घन्टानि गेजेरावनो पुलिसआ साथामबो दायनिगिरिखौ खानो हादोंमोन। हमजानाय दुथांफोरखौ मनजित मिर्जा 31 बोसोर, जेब आहमेद 19 बोसोर आरो प्रमित मुख'पात्या 20 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला साथामबो दुथांफोरा बे फरायसालिमानिनो बारग' फरायसा एबा स्टाफनि सोद्रोमामोन। इनभेस्टिगेट खालामनायाव बे जाथाया बेलासि समनि 7:30 रिंगानिफ्राय 10:50 रिंगानि गेजेराव जानो हादों होननानै मिथिहोदों। बे जाथायाव सासे दायनिगिरिया फरायसानि सायाव थोंजोङै गाग्लोबदोंमोन आरो गुबुन सानैया हेफाजाब होदोंमोन। बबेखानि हिनजावसा फरायसानि नखरा कमप्लेन होनायनि उनावनो पुलिसआ जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय जादोंमोन। बेनि फिथाइ महरै मिश्रा आरो आहमेदखौ धलबागान क्रसिंआव सिद्धार्थ शंकर रय चिल्ड्रेन पार्कनि खाथियाव खानो हायो। फारसेथिं मुख'पात्याखौ बै मोनायाव गावनि थाग्रा खुलिनिफ्रायनो खायो। शिबसागरनि पटियापारायाव ONGCनि गेस लिक जानाया बन्द जाबाय। 16 साननि उनाव बन्द खालामनो हाबाय पटियापारायाव गेस लिक जानायखौ। 16 साननि उनाव आमेरिकानि टेकनिकेल टीमा बन्द खालामदों ONGCनि गेस लिक जानायखौ। मिरुनि पेट्रलियाम मन्थ्रि हरदीप सिंह पुरीआ ससियेल मिडियानि गेजेरजों पटियापारानि गेस लिक जानायखौ बन्द खालामनो हानायनि बाथ्राखौ मिथिहोदों। रिपर्ट बादिब्ला गोलाव 16 साननि उनाव रि-किपिंआ जोबनायाव जाफुंसारै आबुं जाबाय। रि-किपिंखौ मावफुंनो थाखाय ब्लेक आउट प्रिभेन्टारखौ बोखारनाय जादों। आथिखालाव रिगनिफ्राय ओंखारनाय गेसखौ बन्द खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे RDS 147/A निफ्राय सिगाङाव ओंखारनाय सोदोबा गोमाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 12 जुनखालिनिफ्रायनो पटियापारायाव गेस लिक जागासिनो दंमोन आरो साखाथि फाखाथिनि ओनसोलनिफ्राय 500 नखरफोरखौ गुबुन रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनाय जादोंमोन। आसामआ 11 थाखोआव इन्डियान साइन्स लेंगुवेजखौ
इलेक्टिभ आयदा महरै थिसनबाय। आसामआ सोलोंथायारि बोसोर 2025-2026 निफ्राय 11 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय साइन्स लेंगुवेजखौ मोनसे इलेक्टिभ साबजेक्ट थिसननाय भारतनि गिबिसिन रायजो जाबाय। बे बाथ्राखौ फोसावनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि बुंदोंमोन। साइन्स लेंगुवेजखौ इलेक्टिभ साबजेक्ट महरै थिसननाय हाबाफारिनि थांखिया गुबै सोलोंथायाव सौहैनायखौ बांहोनाय आरो फरायसाफोरनि थाखाय बांसिन सोलोंथायारि आरो जिउ राहानि खाबुफोरखौ बांहोनाय, जेराव खोनासंनो हायै सुबुंफोरबो दं। सा 70 फरायसाफोरा सिगांनिफ्रायनो बे फरायफारिनि थाखाय साइन्स आप खालामखाबाय, जाय थुलुंगानाय आरो मोनसे मोजां फिनजाथायनि इसारा होयो। आसाम रायजो फरायसानि सोलोंथाइ बर्डजों होजानाय गोदान आयदाखौ मोनसे सिगांथिं साननाय खान्थियारि थिरांथा महरै लानाय जादों, जाय 2016 मायथाइनि बेंगुरा सुबुंफोरनि मोनथाय आयेन आरो 2020 मायथाइनि हायुङारि सोलोंथाइ खान्थिजों गोरोबो। बे मोन्नैबो फ्रेमवार्कआ थाफादेरनाय थाखो खथाफोरखौ मदद होयो आरो बेंगुरा फरायसाफोरनि थाखाय समान सोलोंथाइनि खाबुफोरखौ रोखा खालामो। फोरोंगिरिफोर आरो बेंगुरा मोनथाय उखिलफोरा बे थिरांथाखौ बाख्नायदों। थोजासे फोरोंगिरि फोरोंथाय मोननो हाथाव सोलोंथाइनि फुंखाफोर आरो फरायसालिनि फरायफारियाव भारतारि साइन्स रावनि ओंथि गोनां थाफादेरनायखौ रोखा खालामनो थाखाय सोलिबाय थानाय हाबाफारिफोरनि थाखाय खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।